गुबुन गुबुन गामिफोरखौ जोंनि नंथु बुरिजाहार मण्डलिया दैनि थाखाय फास्टिं थादों। फास्टिं प्रेयार सोलिगासिनो दङ। 24 मोनाबिलिनिफ्राय जागायनानै ग्रुप बाय ग्रुप फास्टिं थागोन। सानडे फुंबिलिसिम जोङो दैलामबारियावहाय आर'ज खालामनो थाखाय फैगासिनो दङ नै। आङो देखायलांबाय थागोन, नोंथांमोनाबो नायब्लानो जाबाय। नै ओरै नाय। दा बेखायनो जों बे समायाव जोंनि गासै दुखु दाहा, जोंनि गासै समस्या, जोंनि गासै गिलिर बिबानफोरखौ जोङो प्रार्थनानि गेजेरजों जोंनि इसोरनो खोन्थानि। प्रभु जिसु ख्रीष्टआ बुंदों, नोंसोरनि गासै दुखु दाहानि बिबानफोरखौ आंनि सायाव हो, आङो बानस'गोन। बे बिनायफ्रा, बे गाबनायफ्रा प्रभु ओरैनो दाजाथों। मावनाय पापफोरखौ बे बिनाय फिरि लाबोनानै बैयावहाय सोनानै